हाय गाइस खुलुमबाय आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। जायखिजाया आं ओरैनो इन्टारेस्टिं मोनसे भिडिअ लाबोदों, नोंथांमोना ओरैनो नायलांबानो। खालि नांलायनाय नै लोगोफोर न' खाथिफोराव जुदि सोरबाफोर नांलायोबा बाक्सायाव थांनानै ओरै जुगुरना हो। आरो जुदि बारा नांलायनाय नायनो लुगैथारसोबा आरो होमबानो बारा नांलायो, मिथिबाय? नोंसोरबो नायनोबा दे। दो पल के जीवन से एक उम्र सुरानी है जिंदगी हो कुछ भी नहीं तेरी मेरी कहानी है। ला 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 एक प्यार का नगमा है मौजों की रवानी है जिंदगी हो कुछ भी नहीं तेरी मेरी कहानी है। एक प्यार का नगमा है मौजों की रवानी है जिंदगी हो कुछ भी नहीं तेरी मेरी कहानी है। ला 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 कुछ खोना है कुछ खोकर पाना है जीवन का मतलब तो आना और जाना है दो पल के जीवन से एक उम्र सुरानी है जिंदगी हो कुछ भी नहीं तेरी मेरी कहानी है जिंदगी हो कुछ भी नहीं